थेंक इउ सो माच फार्स्ट टाइम सफैनो हाबाय थेंक इउसै लामासो थाबायगासिनो बाव नै गल गला जादों नामा गल गला दावदै गला नेटानो माथा खारफासै आंना अथ' लागाव दे होमबालाय जालायदो दे होमबा सालाय हेल' थुल' सफैनो हाबाय थेंक इउ आर'थिया मा होनदों अन दोनगोन आं दे अके दे लाइक डन थेंक इउ थुल' हायराय मोसौ खाहैदो दुगैबावदोलाय आरोबाव जारलारामसो लाइक डन थेंक इउ आर'थि अनलाइन थेंक इउ थेंक इउ आर'थि ओमफ्राय मा होनदों जोंहा थुलुआ मोनायाव मबाइलखौनो चार्ज होनाङाखै आं चार्जनो गैला दे फंबाय माथो खालामना थानाय ओमफ्राय मोनदों थागोन अफ जाजासिम 1 आवारसो थानो हाला नों होनबालाय मा होनदों अट' सालायदों आं नै सालायगासिनो सालायदे प्लिज कमेन्ट प्लिज कमेन्ट खालामनो साबेसे दंथाय 6 जन दङ बे माखासे सापर्टार गोजासोलै हेल'
What's Hai Rơ, moसौ दै दौनो सम. Ai đây. दै गैला दाख्लैना लेंग्रा जानानै दङ. आयौ माथो बारनो हांनो जाना सिमखौनो बर'नो हानाय नंलामोन आं. आवबो होनो बावदों नायनो मोनाखै आदसा मा होनो गुड मर्निं आर'थिया ओमफ्राय जोंना मा होनदों गोथाव माथो गोलाव गोलाव ओमफ्राय मा होनदों बोरो एम-एम-बिआ दाबो सौफैया लाइभ दोनाखै नामा बियो दाबोनो ओमफ्राय आर'थि अन थेंकिउ ओमफ्राय जांगिला नार्जारि सफैनो हादों थेंकिउ सो माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों जोंहा जांगिलाया गुड लानाय जाना मा होनखोथाय बुजियाखैलां लानाय जाना फैबाय ना मा होनो गोरलायनाय जाना फैबाय ना मा होनखोथाय गोराखैलै आं मा होनदों आर'थि अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों मैया माया जाखोनो गैला लेंग्रा जाबाय ओमफ्राय जोंहा उनु हेलौ होनो दाबो दोनाखै बेबो साला लाइभखौनो एमाव बेजों अन दोनबाय आं दे दाबो दोनलायबावाखै उनाव माबाया ब्लु होना होनि आं र' लाइक होबाय थेंकिउ ओमफ्राय जोंहा सोर सफैनो हादों माइनाव सना नार्जारि लाइक डन थेंकिउ माइनाव सना नार्जारिया उफानि मेदाम सोगोनलै मानसिखौनो दाबो मोजां खेल लायाखै आं बेखौ आयैलै बेग थांबाय आखाइ माबायाव नांलाबायो थेंकिउसै आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय मा होनदों बोरो बियो दाबो फैयानो गैला बे फैनो रोंला बियो माइनावआ आं मुदसो अके अन दे नो
Roma मेदाम सफैनो हाबाय थेंक इउ अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रमा मेदाम सफैनो हाबाय थेंक इउ ओमफ्राय मा होनदों थल' अन ओमफ्राय आरथि अन लाइक डाउन थेंक इउ रमा मेदाम आरथि अन माना रमा सफैनो हाबाय मोननै अन दोनबाय नामा बेलाय टु फन अन थेंक इउ स' माच मेदाम टु फन अनलाइन दोननो थाखाय अन थेंक इउ प्लिज सपोर्ट मी गाइस सपोर्ट कर दीजिए मेरा चैनल को सब्सक्राइब कर दीजिए बहा एमावा माइनावनि प्रफाइल नायनांदोंमोनलै दाख्लै आन्दायहोबाय थादों आंखौ ओंखायनो नायदां दिनै फैथाराखैमोन ओमफ्राय दिनै गुदला फैबाय मेनजों बै मोनसे मोननैजोंसो हाबोमोन ना बियो बेजों हाबामोन बांसिन दाख्लै खनसेल' हाबनाय जाखादों बेजों ओंखायनो दिनै नायनानै लाबाय मानसिखौ ओमफ्राय मनरमा अन थेंक इउ ओमफ्राय आरथि अन प्लिज सापर्ट भाइरल करवा दो मेरा चैनल को प्लीज मेरा लाइव स्क्रीन को भाइरल कर दीजिए अट' सालायदोंनो साला आंखौ थगायथारदोंमोन ना दाख्लै सिनायलायाखै आं दे सालायबाय था आरथि माइनाव अन ओमफ्राय जोंहा मानजु खेरखाथा अन मन्जु खेरखाथायालाय सोर जालायखोरा सोरनि आइदि जाखो बेलाय थेंकिउसोलै आंनोलाय स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय 3 फन अन या नोंसो नामा मोसौ खाहैग्रोनो दै लांफागोन आं फनखौ ओमफ्राय खिन्थु बावले फरायनो सम मोननाय नङा दे दैबो लांबावनांगौसो दिंदिं दानदांनो रायलायाबानो खारजोबोबा थाथ'दे होमबालाय दोनलांथ'नोसै आङो फनानो नै डिसटार्ब जायोलै दै लानांगौ दा फैगोन र' रायलायबाय थाथ'दे नोंसोरो
थेंक इउ थेंक इउ थेंक इउ गोमसार सफैनो हादों हाय थेंक इउ स' माच गोमस्रां लाइक डन थेंक इउ हरै आं दुगैग्रोनि दे थेंक इउ गासिबो अन थानायनि थाखाय दुगैग्रोनि र' आं
गहैजोब्बाय इउ थुल' अन रुमा मेदाम अन स' जायाखै दहाय ब्लु होनानै रोङाखै आङो दासो ब्लु होलाबायबाय होननायसो जाबाय आइदै थेंकिउ थेंकिउ सोर सोर दंमोनथाय फात्ता गैला प्लिज सापर्ट करो Three. सोर फैदों जोंना MMB ब्र MMB सौफैना दों थेंकिउ लाइक दन ब्र थेंकिउ ओमफ्राय थल' अन ओमफ्राय जोंहा नैबे सोरमोनथाय सासेया थेख्ला अफिसियेल सौफैनो हादों थेंकिउ सो माच ओमफ्राय थेख्ला आगैयानो मादा नंगौ जानांगौ मा होनखोथाय जानांगौ जोमावखौ जानोलै बोरैथाय मा होनदों आरथि अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा मा होनदों बांसिन फैयाथ' जोमावा बेयाव आंनावसो फैयो जोमावा सानफ्रामबो जोमाव आलादासिगोनलै आं जोमाव थाब्ला आं थायानो देखh बेनोखा होमबालाय अट' सालायदों आंनो अबे जायगायाव दिग होखोब्रा आरथि ओमफ्राय मा होनदों मा जालायदों थेख्ला आगै जोमावजोंनो ओमफ्राय रमा मेदाम अन ओमफ्राय बुंलायगोनसो जोमावजों आदसा रमा अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों आरथिया कमेन्ट प्लिज कमेन्ट ओमफ्राय मनरमा अन ओमफ्राय मा होनदों थुलुवा अन थेंकिउ होनदों आरोना ओमफ्राय मनरमा अन ओमफ्राय आरथि अन मनरमा अन रमा मेदाम अन आरथि अन मनरमा अन आरथि अन मनरमा अन प्लीज सपोर्ट करो प्लीज सब्सक्राइब करो दीजिए मेरा चैनल को शेयर कर दीजिए माय बिजाक मा होनदों माय बिजाक
साजक थुलुनि लागाव गार'निसो हरबाय हनै मा होनखोथाय लागाव नोंबो रोङो बिजाकसो जाहरबाय मन'रमा अन थेंक इउ आर'थि लाइक थेंक इउ स' माच नोंबो रोङो आरो गार'ना हो गार' लागाव हरबायलै माथो बिजाकसो जालायबावो प्लिज सपोर्ट कर दीजिए शेयर कर दीजिए सब्सक्राइब कर दीजिए मेरा लाइव स्ट्रीम को कमान प्लिज कमान आर'थिया मोनदों ब्लु मा होनदों आलु नाथुक रोंगौहाय नो ओमफ्राय जागोनलै आर'थि हेलौ थेंक इउ ओमफ्राय मन'रमा अन प्लिज सापर्ट मी थुलुनि अन मन'रमा अन ओमफ्राय मा होनदों माथक माने मा दे थुलु रोंगौबानो थैबाय नों दाना ओमफ्राय जोंना माइनाव सना नार्जारि अन थेंक इउ नोंथ' मुदखासो खोमालै गैया एमएमबिया लाइक डन ब्र फैबाय खालामनानै खारबाय मबाइल लावसे फन नावसे बिजि सोरजोंबा रायलायगासिनो नोङो थुलु गालि रमान थेंक इउ स' माच दै गंथाम अनलाइन दोनबाय थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आर'थि अन थेंक इउ स' माच गासै लोगोफोरनिसिम बोरै जाखोब्रा अके थेख्ला बायनो थेंक इउ गासै लोगोफोरनिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय आं बिजिथ' अके दे ओमफ्राय मा होनदों आर'थि अनलाइन थेंक इउ माथो आंनाव खिथादिया माथो बोरै जाखो बोरै जालाजोब्बाय प्लिज सापर्ट मी गाइस
नालाय वान आवरसो जाखो ना माखो थांदुलि आंनाव खिथाला नै बोरैबा बोरैबा जारलाजोब्बाय माइनाव अन रामा अन थेंक इउ गंथाम दोनदों दे बेयो खिन्थु मानिबाय बेखौ मेदाम अन हायदै बे अके नो एमाव वान फन mana ada mau ang one phone tani oke deh ang berdengar upani medam hokan mak dai baru toko min aja roti on oमफ्राय Monjo Kirkata Tari thank you 55 thank you masih suwin ada hall trick sorry thank you so much मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत शुक्रिया Roma on my now Sona Nadari on thank you so much madam okay Manjo on thank you Roma on thank you Roti on 57 10 minit थानोसै 10 minit अन्नानै 10 minitखौ मेगन मेसेमना थाथ'बावदो
Aroti on. Thank you. Roma madam on. Aroti on. Unusal आ गया क्या? Unlondo nagarin ke na khalang thai khibre bele. Unugali थांबाय नामा? खमान हरलाय। Oke, thank you. On थाबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय सोर सफैनो हादों गोदान? रैसुमै सफैनो हादों। थेंक इउ सो माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय। गोजोननाय थाबाय। स' जायाखिसै रैसुमैनि। Aroti on, thank you. One K खालामदो एमाव 1K आनोथ' खालामनो नागिरदोंमोनलै हनै हायदाय हाना हाया नायनोसै माबा सानब्रै सानबासोजों Aroti on ओमफ्राय मा होनदों रैसुमैया मा होनदों हेल' नो बाय खालामदो बाय लोगोफोर दोनसै आङो थेंकिउसै जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय